खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दारगुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बर' माहारि बाद आरो जिउ राहा दानायनि सायाव फरायसाफोरजों सावरायनाय हाबाफारि लायो। तामुलपुरनि दारकुसियाव थानाय फुंबिलि सोलोंसालियाव सानसेनि हाबाफारिजों बड' नेशनेलिज्म काम केरियार काउन्सिलिं सावरायनाय हाबाफारिखौ दिनै बानजायो। बे बर' माहारि बाद आरो जिउ राहा दानाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान बानस गाहाय नेहाथारि मिलेनियार बर'आ। बे हाबाफारियावनो नुजाथिबावदोंमोन तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि गबाराम बर'आ। बे केरियार काउन्सिलिंआव नुजाथिदोंमोन फुंबिलि सोलोंसालिनि प्रिन्सिपाल रिंका बर' आरो बे फरायसालिनिनो फोरोंगिरि आरो फरायसा फरायसुलिफोरा। हाबाफारिखौ सामलायदोंमोन दारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सानसुमा बर'आ। Dua. Silakan. Lalu.